दिनै जों एपिबि अर्थात अल्टारनेटिभ बड'लेण्ड बे पार्टीनि जानानै दिनै जों चिरां जिल्ला एपिबिनि मोनसे गिदिर कमिटि दानो होननानै जों दिनै मोनसे एग्जिकिउटिभ सावरायनाय जादों। दा बे एग्जिकिउटिभ सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों जे फैगौ 20 तारिखआवहाय जोंहा काजलगाव पलिटिकेल हिसाबै डिस्ट्रिक्ट जायो। बे मोनब्रै बियाबखौ लानानै दिनै जोङो बेवहाय डिस्ट्रिक्ट दानो थाखाय जों सिरियासलि जों सावरायबाय। दा बेवहाय जोंहा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि आरो गोबां टिम नांगौ हिसाबै जों दिनै बेखौ सावरायनानै जों गासिबो फाइनाल जाबाय। दा बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो गासैबो जाथि जन'गोष्ठीखौ एपिबिनि जानानै आं खावलायनो लुबैदों। जोंनि मोननै रिजनेल पार्टी थासेयाव दिनै थार्ड पलिटिकेल हान्जा मानो जोनोम जाखो बेनि गुबै उद्देश्यानो जाबाय जोंहा जोंनि नैबे 6 शेड्युल एरियायाव बा ट्राइबेल डेभेलपमेन्ट ब्लक आन्डारावहाय जोंहा माखासे गोबांथार खामानि मावनांगौ दङ। जेरैहाय दानि जिहेतु 5 बोसोर बिटिआर सरकार सालायनाय बिथांमोननि माखासे खामानि मावनाया दिनै नांगौ बादि जायाखै। जोङो रायजो राजाफ्रा रावबो गोजोनाखै आरो सिगांनि जिखिनि 17 बोसोर सासन खालामनाय बिथांमोना दिनै एसेब्लाबो बर' हारिनि थाखाय मोजां मोनसे फाउन्डेसन खालामना गालांबाय। नाथाय दानि जिहेतु बर्तमान 5 बोसोराव सरकार सालायनाय प्रमद बर'नि दैदेननाय बिथांमोननि सरकार सालायनायावहाय एनडिबि हिसाबै गोबां एनडिबिनि समस्या थालांबाय। बे बुस्थुखौ दिनै जों मावफुंजानाय मोनाखै आरो फारसेथिंहाय दिनै जोंहा नैबे 6 शेड्युलनि जिहेतु अडिगा ट्राइबेल डेभेलपमेन्ट ब्लक बेफोरखौ रैखाथि होनांगौनि थाखाय 6 शेड्युलखौ बासायनांगौनि थाखाय आरो माखासे लिरनाय आरो फरायनाय 6.3 कर्सखौ लानानै माखासे जोंनि बिटिसिनि हालामाव जेसेबां जाथि जन'गोष्ठीनि डेभेलप खालामनांगौ बेखौ नोजोर बोनानै दिनै थार्ड पलिटिकेल हान्जा एपिबिआ दिनैहाय सिरियासलि बा दिनै रायजो राजाजों मोनसे सन्मान होजानाय आफाद पलिटिकेल गोदान अनजलि दैमारि बायद'नि दैदेननाय बे आफादा पलिटिकेल गोदान आफादा जोंहा फैगौ 20 तारिख बे जुननिनो 20 तारिखआव जोंहा मा होनो डिस्ट्रिक्ट कमिटि दानो थाखाय जों रेडि जाबाय। बेनिखायनो सोरबा जुदि एपिबिखौ जुदि सापर्ट खालामनो गोसो दङब्ला दिनै नैबे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों खावलायदों जे नोंथांमोना 20 तारिखआवहाय जोंनि एपिबि डिस्ट्रिक्ट जिल्ला दानो थाखाय नोंथांमोना फैनानै बाहागो लाफैनो हागोन आरो जिल्लानि साफा दायित्व लानानै समाजखौ दैदेननो थाखाय हारिखौ दैदेनलांनो थाखाय मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीखौ दैदेनलांनो थाखाय जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरबाय। आसा थिदों मिजिंथिदों जाय बिथांमोना बे निउसखौ नायगोन बा बे निउसखौ मोनगोन बिथांमोना जथेस्थ' जों बाहागो लागोन हेफाजाब होगोन बेखौ मिजिंथिदों। बेनिखायनो एबारनि बे थार्ड पलिटिकेल हान्जाया फैगासिनो थानाय बे बिटिसि इलेक्सनावहाय सिरियासलि जों बाहागो लानानै जोङो माखासे देरहानाय खामानिखौ जों आवगायगोन, देरहालांनायनि खामानि जों देरहानाय खामानिखौ मावगोन। बेनिखायनो मिजिंथिदों गासैबो जाथि जन'गोष्ठीया जोंनि एपिबिखौ मदद होगोन आरो एपिबिआ देरहायोब्ला गासैबो जाथि जन'गोष्ठीनि समस्याखौ लानानै जों खामानि मावगोन आरो बेसिकेलि जोंहा बेवहाय 6 शेड्युलाव थानाय ट्राइबेलफोरनि जिहेतु समस्या हा हु दिनै बेफोरखौ लानानै जों गोबां खामानि मावलांगोन आरो गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठीनि जितु मोन्थाय बिथांमोना जेसेबांनाखि मावनो मोन्थाय दङ बेसेबांनाखि अधिकार दङ बेखौ गासैबो एपिबिआव थानानै गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठी हारिनि मानसिफ्राबो बेयाव थानानै दैदेनलांफानो हागोन, जाथिखौ नायफालांनो हागोन। बेखिनिखौनो दिनैनि नैबे जिल्ला दाफुंनाय एग्जिकिउटिभ सावरायनाय बे नोंथांमोननि मेलनि गेजेरजों बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय। आफादगिरिखौ दिनैनो फोरमायगोन ना बै दिनाव फोरमायगोन? दिनैथ' जों बे आफादगिरिखौ 20 तारिखआवसो जों डिक्लेयार खालामगोन। अलरेडि जोंहा बे मोनसे पेनेलिस्ट जाखाजोबखाबाय। गासैबो जाथि जन'गोष्ठीनि गेजेराव जोङो 51 सुबुंखौ लानानै जोङो जिल्ला दाफुंनाय जागोन। बेनिखायनो जि समाव जोङो मा होनो मिटिं जागोन ओइदिनखालि जों बिथांमोनखौ जों डिक्लेयार होनाय जागोन आरो नोंथांमोननो चेनेलनि गेजेरजों मोनथिनो थाखाय नोंथांमोननि मोनसे पेनेलिस्ट बे जोङो साफोन नोंथांमोननो होगोन अब्लानो नोंथांमोना बेखौ मोनथिजोबगोन सोर आफादगिरि जागोन बेखि। परबतजरानि दा थासारि बेनि सायाव नोंथांमोना माबाफोर बुंगोन नामा जे नोंथांमोना गोदो हानि थाखायनो दावहा नांबोबाय जे दिनैहाय सरकारा हा होनो गोसो गैयैयावबो बिथांमोना ज' जुलुम खालामनाय जायो बेनि सायाव नोंथांमोननिफ्राय माबाफोर फोरमायहरगोन नामा सरकारनिसिम? जिहेतु परबतजरानि दाबो जोंनि बे क'क्राझार जिल्ला परबतजरानि सिङावहाय जे मोनसे आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकारा मा होनो आदानि कम्पानिनि एपिडिसिएल मोनसे मा होनो पावार प्रजेक्ट दिनै बेखौ मावनो थाखाय दिनै 3400 बिगा हाखौ दिनै कम्पानिनो होनो ओंखारदों। एक्सुवेलि बे जोंनि थाखाय जोबोद दुर्भाग्यजनक। आं बेखौ कन्डेम खालामो
इउनिट फराम एस इन्डिपेन्डेन्ट जानानै एपिबिनि जानानै जों बेखौनो सिरियासै जों खावलायगोन बे जोंनि जे ट्राइबेल लेन्ड ब्लक हाया बा 6 जों हायावहाय जे आसाम गभर्नमेन्टआबो बेवहाय मालिक नङा बुंनो थाङोबा नैबे जोंनि बिटिआर सरकार दा जाय सरकार सलायदों बिथांमोनानो दिनै हानि बिगोमा जिहेतु हाखौहाय जों बर'फ्रा आलादा रायजोनि थाखाय हानि थाखायनो जों गोबां जुदि थैबोबाय दुखु खस्थ' मोनबाय बेखौ नायोब्ला दिनैनि दानि थासारिनि जुदि सरकार सलायनाय प्रमद बर' बिथाङा गावबो मोनथिगौ हानि थाखाय गोबां रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' मोनबाय आरो गोबां बोसोर दावहा नांबाय आरो एनडिएफबिआबो बे हा हुखौ लानानै गावनि बे ट्राइबेल लेन्ड ब्लकखौ लानानै 6 लिरखौ लानानै बासायनांगौनि थाखाय जोंबो बेखिनिखौनो जों नांबोदों बेनिखायनो जितु पर्बजरायाव जे फाग्लिजरा ओनसोल पार्ट 2 1 पार्ट 3 जितु हा दाख्लैनिफ्राय जितु प्रशासनजों नारा नाथा जादों बेखौहाय जोङो पुरा कन्डेम होयो आरो बेखिनिखौ जोङो बै ओनसोलनि रायजो राजानि जानानै जों दिनैहाय आपिल खालामदों जाहाथे प्रमद बर' बिथाङा बा आसाम सरकारा बे जोंनि हा हुखौहाय जाहाथे सोरबा कम्पानिनो होआ आरो जे जायगायाव जोंनि बर'फ्रा संसार जादों बा ट्राइबेलनि मानसिया संसार जादों बे जायगायावहाय जोंनि मानसिया थानो मोननांगौ अधिकार मोननांगौ जाहाथे बै जायगानि सुबुं खम नांगौ जायो एगजास्ट जाहैनांगौनि बाथ्रा फैयो दा बे थासारिखौ नोजोर बोनानै प्रमद बर' बिथाङा जाहाथे बे फाग्लिजुरायाव जे मा होनो हा होनो गोनां मा होनो पावार प्रजेक्टनि थाखाय बेखौ हायोबा केन्सेल खालामनानै बबेबा मोनसे गुबुन जायगायाव जे जायगायाव माने ट्राइबेलफोर मानसि गैया बा गुबुन मानसि गैया बैफोरबायदि जायगायाव जुदि सेटिं खालामना लाङोब्ला बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नंगौ डेभेलपखौ जोंनो नांगौ बा इन्डास्ट्रिखौ जोंनो नांगौ अब्लाबो बै जे जायगायाव ट्राइबेल मानसिया थांनानै थादों जुग जुग गैयाब्लाबो बे जायगायाव आबै आबौमोनहा जुग जुग दिनै बावनो हारा गारलांबाय बे हारा गारलांनाय जायगाखौ जाहाथे जोङो गुबुन हारिनो जों होआ आरो बिथाङा बुंदों बे कम्पानियाव एपिडिसिएल जुदि प्रजेक्ट जायो बावहाय गोबां साख्रि मोनगोन होननानै बुंदों बेखौथ' जोङो नुवाखै जे जायगायाव दिनै जोंहा दालिगाव बायदियाव दङ आरो दिनैहाय एनटिपिसि दङ जोंनि जायगायाव दिनै बेफोरबायदि जायगायावथ' दिनै जों नुदों बेयावथ' गोबां बेबायदि साख्रि मोननाय नुवाखै गासैबो दिनै कम्पानियानो मालाय गावसोरनि मानसिफोरखौ लाबोनानै फ्रायानो दिनै खामानिखौ मावदों दा बे थासारिखौ नायोब्ला प्रमद बर' बिथाङा जेबायदि बुंदों 8-12,000 साख्रि मोनगोन बे बुस्थुखौथ' गावबो दिनैहाय मिथिखागौ मोना नाथाय बिथांनि जिखिनि बाथ्रा बुंदों बे गासिबो पलिटिकेलि कनस्पिरेन्सि आरो पलिटिकेलि लाभालाभ पलिटिकेल माइलेजनि थाखायसो दिनै बिथाङा बेखौ बुंदों होननानै जों इउनिट फराम एसएनडिपि जानानै बा एपिबिनि जानानै दिनै जों खावलायदों जोबथारनायाव बे पर्बजरानि हाखौहाय जाहाथे प्रमद बर'आ होआ आरो बर' बिमाफोरखौ जाहाथे बेबायदि दुखु खस्थ' होआ बर' जातिखौ दुखु खस्थ' होआ बिनि थाखाय एपिबिनि जानानै बा इउनिट फरामनि जानानै जोंबो अबजेक्सन हरदों जाहाथे बिथांमोना बेखौ उइद्र' खालामनानै लायो थेंक इउ